बखिनायसो नुदों बखिनायसो नुदों खामानि गैला दानि बर' सिख्लाफ्रा ना ओंखाम ओंख्रिखौनो संनो रोंगौ ना जि जोमखौनो दानो रोंगौ मबाइल गिदिरा लादों सेंग्राफोरखौ गोदै गोदै रायलायदों फाग्ला खालामदों नोंसोरबायदि लेखा गोरों मानसिफोरानो हिनजाव गोदानावनो एक्सपार्ट आरो नोंसोरबायदि गियानि गुनि मानसिफोरानो हिनजाव गोदाय गोसथोनायाव एक्सपार्ट हाब नों आंखौ बेबायदि बुंलायनो हाबाय नों बेबायदि बुंबा गाबोनो लाखागोन आं हिनजाव गोदायखौ बेनिखायनोथ' ससियेल मिडियाफोराव बोराय बोरायफोरखौसो बै उन्दै उन्दै सिख्लासाफोरखौ लाना खारनाय नुगासिनो थायो होद नोंजों नांलायबाय थानांगौबा आसो टाइमा नस्थ' जागोन मा फाग्लि हाजोआव साबसे हौवानिफ्राय बेसेबां थाखा जानो सानदोंलाय आरो आंनिफ्राय खयलाय थाखा जानो सानदोंलाय बुंलाय ओइ जिबौबामोन मा बुंदों नों आंखौ खेबसे बुंफिनबावलाय थाखा जाग्रा मिथिं खालामनो नागिरजाग्रा गामिनिजों बेखौ खालामनो नागिरजाग्रा आंखौसो बिदि बुंबावदों नोङो सोरखिनजा नोङो सोरखिनजाया आरो नोंखौ बुंनांगौ आङो खिन्थाग्रा मानसिया जेबो नामा आरो आंखौलाय मा बुंदोंलाय मा बुंनो नोंखौबो आङो बुंनो हायो हाबा जाखानाय सारिजों दोनखालांबाय नोङो आरो आंखौ बे खोथाखौ लाखोमानानै मानो मोजां मोना नोङो सोर खिथालाय सोर खिथाया माब्ला आं बिदि खामानि मावा खिथालाय मानसिखौ सोर बियो लाजिदों नंगौखौ बुंनायखाय मोदोमाव नांदों नों बायदि मानसिया आंनि खाथियाव थानानै खोथा रायलायनो सहाया मिथिबाय सोर खिथादोंलाय सोर खिथाया नै आं बिमानि बिमावनि बिमानैनि मादैनि समाय लानो हायो खोमाव दांनानै खिन्थाग्रा मानसिखौ नोङो ओइ फैला नोंहा मोजां मोननाय दंना गैयाब्रा ओइ मा मोजां मोननाय थालाबायनोब्रा गैयालै आंहा गैयाबा आंनो सासे नागिरनानै होलै नोंनो मानो नांगौ नोंलाय आं हाबा जानोसैब्रा हाबा जानोसै नोंसोरबायदि खुदिया मानसि बिदि खोथाखौ रायलायजायालाय जाम्बा बुरबक रायलायजायो